हेलौ फ्रेंड्स आं नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नाय। आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। जुदि नोंथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान नायसनदोंबा अन्नानै जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेल आइकनावबो थुनानै अलाव होनानै ला। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बेयाव नुनाय टपिकफोरनि सायाव आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय था, नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा। गिबियाव जों होखानाय बायदि फार्स्टनिखौ रायलायगोन। नोंथांमोना बेयाव नुदों जोंनि आसामाव गभार्नमेन्ट साख्रि ओंखारला 5 इयार्ससिम गभार्नमेन्ट साख्रि ओंखारला होननानै नोंथांमोना ससियेल मिडिया एबा निउसफ्राव नुदोंबो जानो हागौ। नोंथांमोना बेयो टटेल फेक। जोंनि आसामाव 2020आव टटेल 50,000टा साख्रि ओंखारगोन। बियो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव। बेखौ जोंनि आसामनि हेल्थ मिनिस्टार एबा फाइनान्स मिनिस्टार एबा इडुकेसन मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्माया डिक्लेयार खालामखाबाय। जुदि नोंथांमोना बबेबा ससियेल मिडियाफ्राव एबा निउसफ्राव 5 इयार्सनि थाखाय साख्रि ओंखारला होननाय नुदोंमोनबा बियो फेकसो। दा जोंनि आसामाव 2020आव टटेल 50,000टा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारगोन। नोंथांमोना जेब्ला बेफोरनि साख्रि ओंखारगोन आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन बोरै एप्लाइ खालामनांगौ, बेसेबां पस्ट। नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै ला। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलाय। जोंनि आसामाव कारफिउ होनो हागौ, बेनि कनफार्म निउस गैथ'वा। जेब्ला आं बेनि कनफार्म निउस फैगोन अब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थाफिनगोन। बेखौ मोनथिनाय बायदिब्ला जोंनि आसामाव बेलासिनि 4टानिफ्राय फुंनि 4टासिम कारफिउ थानो हागौ होननानै निउसफ्राव होदोंमोन। जुदि बेनि कनफार्म निउस फैयोबा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै ला। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन। जाय बिथांमोना जोंनि आसामनि बायहेरायाव दं एबा खामानि मावहैनो एबा फरायनो थाहैनाय बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बिथांमोना दा न'आव फैनो हासिगोन। बोरै न'आव फैनो हागोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना बेयाव न'आव फैनो थाखाय नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन। बेखौ अबाहाय रेजिस्ट्रेसन खालामनांगोन आं नोंथांमोननि खोन्थाना होनि। बिथां हिमन्त बिश्व शर्मा, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार पेजाव टुइट खालामनानै बुंदों, जुदि सोरबाफोर आसामनि बाहेरायाव थानाया न'आव फैनोबा बिथांमोना रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन। जुदि नोंथांमोना फैनो गोसो, नोंथाङा बेयाव गाहायाव नुनाय बेयाव 7428159966 बेयाव कल खालामनांगोन। बेयाव कल खालामनायनि उनाव नोंथाङा 48 घन्टानि गेजेराव नोंथाङा नोंथांनि मबाइल जायजों मिस कल खालामदोंमोन बे नाम्बाराव नोंथांनाव 48 आवार्सनि गेजेराव नोंथांनाव मोनसे SMS थांगोन एबा लिंक थांगोन। नोंथाङा बे लिंकजों नोंथांनि गासिबो डिटेल्सखौ फिलआप खालामनानै होनांगोन। अब्ला नोंथाङा न'आव फैनो हागोन। जेब्ला नोंथाङा बेखौ रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव नोंथाङा न'आव फैनो हागोन आरो नोंथांखौ 15 दिननि थाखाय क्वारेन्टाइनाव दोनगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। जुदि नोंथांमोना बेखौ रेजिस्ट्रेसन खालामनानै हागौमानि थाब लाग्रोदो, जाहाथे नोंथांमोना फैनो गोसोबा थाब जाय सिगां बानायग्रोनो मोनो बे फैग्रोनो मोनगोनबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना हागौमानि थाब बानायनानै लाग्रोबानो जाबाय। आरो जुदि सोरबाफोरनि न'खराव गुबुन जायगायाव थाहैनाय दंबा नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बिथांमोना मोनथिनानै रेजिस्ट्रेसन खालामनानै न'आव फैनो हायो। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन। बेयाव नोंथांमोना नुदों ने मान्थलि 2000 फ्रि रां मोनबाय थागोन। जाय बिथांमोना आसामनि बाहेरायाव दं बिथांमोननो जोंनि आसाम गभार्नमेन्टआ मान्थलि 2000 बिथांमोननि एकाउन्टआव सोनानै हरबाय थागोन। 15 जायखिजाया मासनि जेन'बा 15 थारिखआव बिथांमोननि एकाउन्टआव 2000 सोनानै हरबाय थागोन। जाय बिथांमोना न'आव फैया बिथांमोननोल' सोनानै हरगोन। जेन'बा नोंथांमोना बबेबा कलेज एबा इउनिभारसिटियाव फरायो एबा नोंथांमोननि क्लासआ खुलिनोसै फैलाबा नोंथांमोना बे फैसाखौ सोनानै हरगोन। एबा नोंथांमोना जायफोर खामानि मावो, नोंथांनि कम्पानिया दा सोलिगासिनो दं एबा नोंथांमोननि हटेला सोलिगासिनो दं, न'आव फैला जाय फैयाबा बिथांमोनाल' बे फैसाखौ सोनानै हरगोन। जुदि नोंथांमोना बे आसामाव फैनो मोननो रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव आसामाव फैनोसैबा बे फैसाखौ मोननाय नङा। जाय बिथांमोना आसामनि बाहेरायाव थाबाय थागोन बिथांमोननोल' मान्थलि 2000 सोनानै हरबाय थागोन। नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लानाया मोजां। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन। आं दाख्लैसो नोंथांमोननो मोनसे भिडिअनि गेजेरजों खोन्थादोंमोन, जाय बिथांमोना कनस्ट्राक्सन वर्काराव लेबार कार्ड दं बिथांमोनहा 1000 आसाम गभार्नमेन्टआ होगोन होननानै गोबां मानसियानो सोंदों। बेखौ WhatsAppजों हरनांगौ होननानै आं नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन। बेजों लोगोसे आं नोंथांमोननो बुंखादोंमोन आं बे लेबार अफिसारनि नाम्बारखौ WhatsAppआव भिडिअनि डिसक्रिपसन एबा नोंथांमोननो कमेन्ट सेक्सनाव होनो हानाय नङा होननानै। बेनिखायनो आं नोंथांमोननो हराखै। जुदि नोंथांमोना दासिमबो मोनाखै, आं मोनसे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे इमेल एड्रेस होगोन। बेयाव नोंथांमोना बेयाव SMS खालामहर, आं नोंथांमोननो सेन्ड खालामनानै हरगोन। नोंथांमोना दासिमबो सेन्ड खालामाखैबा नोंथांनि लेबार कार्डजों लोगोसे बेंक एकाउन्टखौ बे लेबार अफिसारनो दैथायहरनांगोन। जायखिजाया डिस्ट्रिक्टफोरनियानो साप'ज क'क्राझार
बाक्सा उदालगुरि जायखिजाया धेमाजि नोंथांमोना गाव गावबागाव लेबार अफिसारनाव खबर लानानै बेखौ दैथायहर। आं चिरांनिखौल' हरनो हागोन। नाम्बारखौ आंनाव चिरां डिस्ट्रिक्टनियाल' दं। चिरां डिस्ट्रिक्ट एबा बङाइगाव डिस्ट्रिक्टनियाल' जुदि नोंथांमोना दासिमबो मोनाखैबा भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे इमेल एड्रेस दं। नोंथांमोना बेयाव SMS खालामनानै बिहरनो हागोन। आं नोंथांमोननो उइदिन 2-3 मिनिट्सनि गेजेरावनो आं नोंथांमोननो हरगोन। नोंथांमोना बेखौ सेन्ड खालामहरबानो जाबाय दासिमबो मोनाखैबा। जुदि नोंथांमोना भिडिअखौ माबाफोर बुजियाखैबा कमेन्ट खालामनानै सोंहर। बेजों लोगोसे जाय बिथांमोना गेम गेलेनानै फैसा खामायनो गोसो बिथांमोननि थाखाय आं मोनसे गेमनि लिंक होगोन। बेखौ आं अबाहाय लिंक होगोन नोंथांमोननो कमेन्ट सेक्सननि फार्स्टआव आं पिन खालामनानै होगोन। कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना फार्स्टआव पिन खालामनाय लिंक नुगोन। नोंथांमोना बेयाव थांनानै गेम गेलेनानै फैसा खामायनो हागोन। बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे माबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना भिडिअखौ कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय आरो गोदानबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालाम।